बोथोराबो बिराद गरमलै। आसल माखासे लोंनो लिंबोनोसै आङो, बिराद गरम बोथोराबो। बेथ' दंजोबो माथो। माथो हाग्राबारिया जजोबना दं। दसे लाफैलायदो। आसल माखा लोंहैसै। गरमफोराव भाजा गैयाबा मादो लोंगोन? ओइ दहाय फैनायावनो गुफुर गुफुर बोरमा नुबोखादो दिस', जोंलाय बेखौनो बोहैनोसै थौ। ओइ भाजानो टेनसनखौ लाना फै, ओइयाव गुफुर गुफुर बोरमा खानाय दंखायो, बोना लायनोसै थौ। ओइ थौ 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 थांसै थौ, उथैदो। थौ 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 थौ। सुदाय। ओइनो ना बोरमाया? ओइ सोरान बोरमा खावनो नागिरदों नोंसोरो? होद, नोंसानो बोरमा नामा इयो? आं जागोनलै। ओइ होनोसै नामालै, लागायनोसै नामा? घन्टा घन्टालाय मा जामारदोंब्रा? मा बाल जादोंलै नोङो? फैदो फैदो खावनोसै फैदो। ए नोंसोरबा खोन्थाना होगोनलै आं, र' र' नोंसोरखौ खोन्थाना होनोसै आं र'। ओइ खोथा खोथा अरजाया, आं खिन्थु माइब्रानिफोरखौ लोंनो हाया दै, गोजाफोरसो लायनांगोन। लोंनायखौथ' बाद दोन, गथ'खौ आं दहायनो दांखाबायमोन इखो। ओमफ्राय उनाव खोथाना होबा मा जागोनलै? लाजोबगोन ना बुगोन? मिटिंफोर खालामबालाय गामिफोराव मिथिनानै उनाव। ओइ जिजाय जागोन, बोरमाखौल' हख्लायग्रोनोसै। ओमफ्राय बोरमाया सं माथाम माब्रै दं, अबाव मासेखौ? माथामै गुफुरखौ लाबोगोन। गुफुरखौ ना? ओइ गोसोम मासे जागोन खोमा। ओइ जोंहानि बोरमाखौ लांनाया जोंहानिसो जोंहानिसो। ओइ र' र' र'। ओइ खादों खादों, दोनदो दोनदो दोनदो।